हेलौ लोगोफोर आं नैबे चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमलायबाय आरोना नै दाना रसमानि सोमोन्दै आरो मोनसे भिडिअ लाबोलायबाय। भिडिअआ गोनांथार मानो होनना बुङोब्ला इउपि बिपिएलनि हेंथायै बिथांजो रसमाया माने फंनैसो खोथा बुंदों आरोना केम्पासनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बिदिब्ला नायलांदो। सुक्ति जायो 2020 आव बिटिआरनि सुक्ति जायो होनबा एनडिपिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ। मा मावनानै जायो गावसोरनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया, गोदाव सोराव न'आवनो थाबाय। जा एसे थाखा फैसा मोनदोंमोन सिगाङाव बेबो दिनै एसे गाबोन एसे जानानै जोब्बाय। जेबो खामानि मोना आरो जेबो खामानियावनो जुवा, जेबो खामानिखौनो मावथेरा, ना खस्थ'खौनो खालामो ना मायो, जेबो खामानिखौनो मावथेरा, ओरैनो न'आव थायो। मोनाबा लोगोफोरजों सोरबा लोगोफोरजों 10 थाखा 20 थाखा मोनबाय, लोंहैबाय, आड्डा मारिहैबाय, मा रायलायो मा सावरायो न'आवहाय दिन दाखल जाफैबाय। बखिफैबाय हिनजावखौ, ओंख्रि थावानो मा थावानो गारखांगासि खालामबाय, नोमफा जाहोआखै नोमा जाहोआखै, हेन थेन माबा माबि। सोर सहायगोन? सोरबा सहायनानै थानो हागोन ने? दावराव जायालासे थानो हागोन ने? हायामोन आं। सोरबा हायो हाया बे गावसिनि खोथा, आं हायामोन, आं सहायनो हायामोन, आं एसेबो सहायनो हायामोन। आरो आङो बेखौ बांसिन सहायनो हायामोन जेब्ला लोंनानै मालायनि बाथ्रा, मालायखौ बखिफैयो होनबा आं बांसिन सहायनो हायामोन। आंखौ बुं, बखि होन, मा बुङो बुं, राय होन, आं जेबो मोनामोन। आं सहायगोन, आं बुंगोन, आं थागोन। नाथाय आंनि बिमा बिफा, आंनि न'खरनि, गावनि बिमा बिफायानो जा, आं बुंजानो सैयामोन। आं एसेबो सैयामोन। इसोर दं, इसोरा नुगोन, आं एसेबो सुखुवामोन, आं एसेबो मोजां मोनामोन। बिफाखौ हाजारबार बियो बुनो खामफ्लाय थिखोयोमोन, गावनि लोंनायाव एसे एनै फंफा फंनै बुंदेरबा बुनो बियो थिरांथा लायोमोन। आं बुङोमोनबो, आफा बुजा, बेजों सानसे बुजा नायनि आंबो ओमफ्राय गाबोन समाज लिंनानै माबायदि बिमा बिफा बुग्रा बियो, सोर फिसाया माबायदि बुग्रा बियो होननानै आं बुङोमोन। आं बिहाव बिखुनजोजों लोगो जानानै बिसोरखौ बुजा, दाखारबो दाद्रोदबो, जेराव दं बेयाव जिराय, बुजाथार, बुजा, खेबसेबाबो बुजा नायनि आंबो होननानै आं बेखौ बुङोमोन। बुनो हायामोन बियो। जेब्ला आं बेबायदि बुङोमोन बिमा बिफाखौ बुआमोन, बे बुनो हायामोन। बुआखैबो, दिनैसिम बुनोबो हायाखै। दाख्रायो, बुनो हाया नालाय, खामफ्लाय खुख्रांलाबायनोसै, सियार गारख्रांलाबायनोसै, हाला नालाय। माने लोंबाबो थाल दंखायो आरो बेहा, समाजा आंखौ मा खालामगोन गाबोन, बेबायदि। हिनजावा बिदि बुंबाय जेला कन्ट्रल खालामनानै थानोसां, बेखौ बे बुजिखागौमोन, ओंखायनो बे जेबो खालामामोन। दा बिदिनो अननायजोंबो बुजायबाय, रायनायजोंबो बुजायबाय, गाबनायजोंबो बुजायबाय, लायाबा, आंनि खोथायानो, आंनि थरथिंसे मोदैयानो बिनि बिखायाव हाबाबा, हिनजावा माबायदि जाजानो लुबैदों बेखौ बियो नायाबा, बिजिराबा, जेबो सानाबा, नै दिनै नांलायबाय, गाबोननो बावबाय, हनै अखानायबानो जौ लोंहैबाय, लोगोफोरजों थांबाय, आरो बे थासारियानो सोमजिफिनबाय। मा खालामनो? दा लाया नालाय थैनायसिम थांबाय आङो। आं थैनोसै, आंनो बे संसारखौ नांला, आं जाला। आंखौ बिमा बिफायाबो सुखु खालाबा बे हौवाजों फैनायनि, रावबो सापर्टआनो होलाबा, न'खरनियानो रावबो आंजों गसंफालाबा, ओरैबो सान्थि गैयाबा, आं थैनोसै। आं थैनायानो स्रा जासिगोन। थैबाथाय आं संसारानो जोब्बाय। नै आं बिसिम थांबाय, थैनायसिम थांबाय आं। थैनोबो खारबाय आं। हरनि 9टा 10टासिम थैनो खारोमोन आं। फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो। दरजे खावलाबायनोसै होनबा खाथि खालानि फैनानै, हामा हामा आइ, हामा बिदि खालामनो हामा, जों दं, बासायनोसै। थैनायसिम आंहा माबायानो गैयामोन खोमा, ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै। थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन। थैनो हाखरानो गैया, ओंखायनो लाङाखै आंखौ। खेबथाम थैनो खारदों आं, खेबथाम। बेबो दासिम खारगौमोन खोमा। बाथ्रायाव दङना, जाय मानसिया थैनो खारफ्रामो बेखौ दिरुङाबो लिङो, बबेबा सिमा दख'ना गामसाफोराबो लिङो, बारान्दाफोराबो लिङो होननानै। आंखौ बिदिनो लिंग्रा जाबायमोन खोमा। थैनो लुबैयोमोन आं।